नोंसोर बयबो गोसो होनानै नाय आरो सोलोंनानै ला। जागोन ना? फैया फै फै फैया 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 फै फैया फैया फैया। भिडिअनि फुटेजाव नायनानै माबादि नुदों रायजोफोर? प्रमद बर'आ थाखा फैसा जानायखाय भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय। प्रमद बर' सारा गावनि देहाखौ माबायदि थाखा फैसा जानायखाय थैजानो गिनानै एक्सारसाइज गेलेदों। मोजां देहानि थाखाय गेलेनो हादों। नाथाय आंनि गोसो गोरबोआव आं हास्थायो NLFB केम्पआव थांनानै मर्निं पिटिखौ लायोबा साबसिन जागोन होननानै। बै समावथ' हाग्रामाया मालाय हाग्राबारियाव ट्रेनिं होना फैनाय मानसि, हाग्रामायावथ' माने एक्सपार्ट बादला बुदला। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'आ NLFB केम्पआव थांनानै मर्निं पिटिखौ सोलोङोबा साबसिन जागोन होननानै आङो आसा खालामो। जेरै प्रमद बर'नि गोसोआव थाखा फैसा जानाय लोगो लोगो आंनि देहाया माबा मोनसे जासि साननानै लानाय गोसोआव दंसै। बिनि थाखायनो बियो जेरै जिम गेलेदों, बे जिम गेलेनायावनो एसेबाबो बुजियो। थाखा फैसा जानायखाय बियो गावनि देहाखौ गोबाव समसिम जोरगौबा बेबायदि एक्सारसाइज गेलेदों। बिनि थाखायनो आं खावलायो, जेरै साइकेल बोरायखौ सालायोबा सानसे सालायोबा सप्तासेनि साइकेल सालायनाय बायदि बा माखासे एक्सारसाइज बायदि जायो। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'खौ, गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव प्रमद बर'आ NLFB केम्पआव थांनानै मर्निं पिटिखौ लायोबा साबसिन जायो आरो माखासे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय माखासे समबो मोनगोन। जेरै जिमाव थांनो थाखाय समखौ दिहुननो हादोंबा अब्ला NLFB केम्पआव थांनानै मानो मर्निं पिटिखौ लानो हाया? मर्निं पिटिखौ जुदि NLFB केम्पआव लायोबा फैसाबो होनाङा। NLFB केम्पआव थांनानै जुदि मर्निं पिटिखौ लायोबा थाखा फैसाबो होनो दरखार गैया। मर्निं पिटिखौ लाखांनायनि उनाव साहा बायदिसिना फुदुंनानै नोंखौ लोंहो हरबावगोनसो NLFBनि सेंग्राफ्रा। नोंथ' बे जिमाव थाङोबा थाखाबो होनांबावगोनसो मान्थलि, आरो साहा फुदुंनानै होग्रा मानसि गैया। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'खौ, साइकेल बोराय लादो, फुङाव साइकेल बोरायखौ सालाय। दिनैनि बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो, साइकेल बोराय खारद'यैखौ सालायोबा सानसे सालायोबानो सप्तासे सालायनाय माखासे एक्सारसाइज जायो। आरो लोगोसे NLFB केम्पआव थांनानै जुदि मर्निं पिटिखौ लायोबा, सानसे जुदि मर्निं पिटि लायोबा मास मोनसेनि एक्सारसाइज जायो। थाखा फैसा जानाय लोगो लोगो गावनि देहाखौ माबा मोनसे जासि बयबो सानखायो। आरो माखासे मर्निं पिटि जिखुनु जाया देहानि थाखाय एक्सारसाइज गेलेनाया बयनिबो थाखाय मोजां। सोरबा प्रमद बर'ल' नङा, बयबो माखासे देहानि थाखाय एक्सारसाइज गेलेनाया मोजां। जिमाव थाखा फैसा गारस्लायस्लाय NLFB केम्पआव थांनानै माखासे दैदेनगिरिफ्रा थांनानै फुङाव मर्निं पिटि लानाया साबसिन जागोन होननानै आङो बयखौबो जायफोर UPPLनि गादियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरो।